खुलुमबाय, आंनि मुङा PuNgJa स्वर्गियारी। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। आंनि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जादों जों सिरि मोनदो। आंनि खन्थाइ आवरायनायाव माखासे सोदोबा गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। बिदिब्ला आं खन्थाइखौ आवरायनोसै। उन्दुनानै मानो दं दिनैसिमबो बर' जोहोलावफोर? उन्दुनानै मानो दं दिनैसिमबो बर' जोहोलावफोर? दुखुनांथाव जाथायफोरा जोंखौ फोजाखांदों, फोरमायदों। जों सिरि मोनदो, जों खौसे जानायनि सम फैबाय। गाज्रि सुबुंनि गाज्रि नोजोरा बारा जाबाय जोंनियावबो। देहा सोलेरजों गेलेनानै गारना गालांनाया बारा जाबाय जोंनियावबो। गाबनांनाय बर' बिमानि दुखुनि मोदैया आंखौ दुखु होदों। आंनि मेगन थाइनैयावबो मोदै गहोदों। फै जों खौसे जानानै आगान सुरनि खन्थाइ रायथाइ ससियेल मिडियानि गेजेरजों हारिनि गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय जों गासैबो आगान सुरदो। जों गासैबो सिरि मोनदो। फै जों गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव सैथोखौ फोजाखांदिनि। थाखुमानाय गोसोनि सैथोखौ जों फोजाखांदिनि। जों सिरि मोनदो दिनै गासिबो। आंनि खन्थाइ आवरायनाया एसेयावनोसै। गोजोन्थों।